गासिनबो मोननो हाजोबाय आरोना न'खौ दा माबायदि मोनदों गोसोआव गोजोननाय मोनदों ने औ गोजोननाय मोनदों ने आब' दा गोसोआव माबायदि मोनदों न' मोननानै मोजां मोनबाय आच्छा आदाबो मोनदों आच्छा आदाबो मोननो हाबाय ने दा जेनेबा गोसोआव माबायदि मोनदों मोजां मोनबाय ओरैहाय रानगासिनो दं नै सेंसन लेटार जायफोरा मोननो हाबाय गोजोननाय फोरमायदों आरो बेबायदि आरोखि बेवायाबो मोनदों माबायदि मोनखो गोसोआव गोजोननाय मोनबाय ने दे ओमफ्राय बे जे शुभेच्छा नों जे मोनबाय न'खौ बिनि माने कंग्रेचुलेसन हरदों ओमफ्राय बे जाबाय गाइडलाइन बियो बेवहाय मा बेसेबां गुवार बेसेबां गोलाव जागोन सम्पुर्ण बावनो दंजोबो आरो गतिके आं सेंसन लेटारजों लोगोसे फारिनो खनसेनो आं बेखौ गथायनाय जाबाय दिनैनि बे जाय बेनिफिसारिफ्रा PMAY न'फोरखौहाय मोननो हाबाय दा बे सेंसन लेटार राननायावहाय हरखाबै जोंना बारग' MCLA सार दायो TCLC चेयारमेन हिसाबै दङ सारा दा बियो बे सेंसन लेटार राननायावहाय हरखाबै नुजाफैदों दा साबैसे बेनिफिसारिफ्रा बे न'खौहाय मोननो हाखो बिनि सोमोन्दैहाय गुवारै मिथिहोनो थाखाय सारखौ खावलायनाय थाबाय दिनै बुंनो थाङोबा समग्र भारतआवनो न' हाबनायनि माने गृह प्रवेश मोनसे हाबाफारि दङ सोलिगासिनो दं अल इन्डिया बियो दा दिनै आं दहाय एसे आवगायाव आमगुरियाव माखासे न'खौ बेखेवनानै फैबाय जोबोद गोजोननाय मोनदों न' मोनगिरिफ्रा ओमफ्राय बेखौ बेखेवखांनायनि उनाव दिनै नै दा आं खैलामेला BCDC अफिसाव आं नुजाफैबाय बेवहाय दा BCDCनि चेयारमेन भाइस चेयारमेन इन्जिनियार GRS बिथांमोना जमा जानानै दङ आरो बिथांमोना माखासे न' मोनबावनांगौ सेंसन लेटार मोनबावनांगौ जेनिखि आद्रा दंमोन टटेल 115 जन बेखौ दिनै बिथांमोननि गेजेराव दिनै राननानै होनाय जाबाय बेनिफिसारिफोरनो राननानै होनाय जाबाय आरो बयबो मोनथिनो मोनदों बिथांमोननि खुगानिफ्राय बेखौ मोननायनि उनाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बिथांमोनखौ बानजायहरदों जे बे न' लुनो गोनां जेनिखि 1,30,000 प्लास बे माबानि MGM रेगानि वाइजेस बेखौ लानानै टटेल 152 जायो 1,52,000 बे 1,52,000खौ जाहाथे जोथोनै दोनो आरो बेसेबां रां दङ बेखौ न' लुनाय हाबाफारियावल' बाहायनांगौ होननानै जों दिनै बोसोन हरनाय जाबाय आरो बे मथेनो बिथांमोना बोसोनखौ लानानै गावनि न'खौ मावफुंनानै लागोन होननानै खोथा होबाय दा मथा मथि दा फैनानै मोनथिनो मोनबाय खैलामेला BCDCआव 2021-22 2021-22आव न'आ सेंसन जादोंमोन 440 लोगोसे 2023-24 फाइनान्सियेल इयार 2023-24आव 234 आरो लोगोसे 2024-25आव 98 टटेल 772 बे खैलामेला BCDCआव सेंसन जादों आरो बिनि गेजेराव 554आ माने अलरेडि कमप्लिटेड आरो बाखि जेनिखि 218 दङ बियो माने दा अनगयिंआव दङ मावगासिनो दङ आरो दा कम्पेरेटिभलि बुंनो थाङोबा चिरां डिस्ट्रिक्टआवनो खैलामेला BCDCआ सेकेन्ड टप लिस्टआव दङ होननानै दिनै मोनथिफैनो हाबाय आरो बिनिखायनो आंबो जिहेतु बे खैलामेला BCDCआबो निसिमा 16 नं निसिमा TCLCCनि सिङावनो गोग्लैयो हिसाबै आंबो सासे TCLCCनि चेयारमेनलाय बे खौरांखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय टीम वार्कआ जोबोद मोजां BCDC चेयारमेन भाइस चेयारमेन सोद्रोमाफोर लोगोसे इन्जिनियार आरो GRS बिथांमोनहा आरो बुंनो थाङोबा लकेल बडि प्राइमारि कमिटि दं UPPLनि बिथांमोनहाबो माने जोबोद कपारेटिभलि माने खामानि मावदों ज' थाङो ज' मावो आरो सोरनि न'आ माबायदि जादों माबाफोर प्रब्लेम जादोंबा बे प्रब्लेमफोरखौ बिथांमोना जयेन्टलि सल्युसन खालामनानै थिग खालामो आरो बिदिनो लासै लासै न' लुफुंनाय हाबाफारिया जोबनो थांगासिनो दङ जोबोद मोजां खौरां बेजों लोगोसे जाय बेनिफिसारिफ्रा दासिमहालागै मोननो थाङाखै बिसिनि सायाव दायो
मोनसे आरो गोदान खौरां आरो गोजोनथाव खौरां दा जायफोरनिया माने बे लिस्टआव गैयामोन 2011 सनाव जेनाखि सेन्सास खालामदोंमोन बे सेन्सास खालामनायाव बिथांमोननि मुङा माने लेब आउट जादोंमोन थालांदोंमोन दा बिथांमोननि थालांनाय जेनाखि न' मोनबावनांगौ बेनिफिसियारिफोर दङ दा बिथांमोननि थाखायबो आरो गोदानै सार्भे खालामनानै बिथांमोननो सेंसन होनायनि जेनाखि प्रस्तुति जेनाखि प्रिपारेसन बेयो सोलिगासिनो दङ दा सोलिगासिनो गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय थेंक इउ सार